Bodo लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। आसाम पुलिसआ गुवाहाटीआव गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो। बे खौरांखौ दिनै फुङाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावो। एडिसिपि एस विवेकानन्द दास आरो सनापुरनि असि नवजित नाथनि दैदेननाय मोनसे हान्जानि सिग्रोमनायाव सनापुराव 4.6 लाख युवा टेब्लेटफोर, 12 केजि मेटामफेटामाइन आरो 1.5 केजि हेर'इनजों लोगोसे मणिपुरनि 2 लाइमोनखौ हमनो हायो। बे हमनो मोननाय ड्राग्सनि बिबाङा खमैबो 130 कोटी रांनि जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बेफोर ड्राग्सफोरखौ मणिपुरनिफ्राय आसाम फारसे लाबोनाय जादोंमोन। बेफोर ड्राग्सफोरखौ ट्राकआव आसाम फारसे लाबोबाय थानाय समावनो आसाम पुलिसआ टल गेटआव हमनो मोनो। बर'नि फिसा फुटबल गेलेगिरिया गल सोनो हानानै भारतनि फुटबल हानजाखौ देरहाहोदों। जामशेदपुरनि JRD टाटा स्पर्ट्स कमप्लेक्सआव खुंजानाय साउथ एशियान फुटबल फेडारेशन सुंद'यै SAFFU 18 चेम्पियनशिपआव मैया भारतआ नेपालनि हेंथायै गेलेनायाव भारतआ 7-0 फारागथियाव नेपालखौ फेजेनो। भारतनि हानजाया 7 गल सोनो हानायनि गेजेराव गलसे बर'नि फिसा उपुर्न नार्जारियाबो सोनो हायो। काश्मीरी पान्डितफोरनि सैथो जाथायखौ बिथा खालामनानै दिहुनजानाय दा काश्मीर फाइल्स बलिउड सावथुना दासान्दि हादरनाङै सावरायजागासिनो। बे सावथुना रिलिज जानायनि उनाव ससियेल मिडियायाव माखासे बर' रायजो राजाफोरा बर'नि सावथुन दिहुनगिरि, लिरगिरि, बिथोनगिरि बिथांमोनखौ एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनायनि नंगुबै जारिमिन गफोरनि जाथायनि सायाव सावथुन दिहुननो थाखाय खावलायनाय नुनो मोन्दों। UPPL दोलोनि गेजेराव फिन सोमजिदों दावराव दावसि, बुफाय बुसि थासारि। बावैसो सान सिगां बाक्सा जिल्लानि मुसलपुराव UPPL दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायनि उनाव फिन दिनै 8 नं दतमा BTC बियाबाव UPPL दोलोनि गेजेराव दावराव दावसि, बुफाय बुसि थासारि सोमजिदों। 8 नं दतमा BTC बियाबनि सिङाव थानाय उमानन्द प्राइमारि UPPL आरो दुमारिगुरि प्राइमारि UPPL नि बिबानगिरि आरो रायजो राजाफोरा दुमारिगुरि PCDC नि मासिगिरि महरै सोमखोर ब्रह्मखौ हास्थायदोंमोन। नाथाय रायजो राजाफोरनि हास्थायनायखौ थिसनालासे बारग' NDPP जिकिसन बसुमतारिखौ थिसननायनि हेंथायै खुद्रिखाङो। रायजो राजाफोरा खुद्रिनानै चेयारफोरखौ बुफाय बुसि खालामो। रायजो राजाफोरनि लुगैनाय बायदि जायाब्ला UPPL नि दैदेनगिरिफोरा बिबान नागारनो थियारि होनना रोखा बुंथियो। BTR सरकार हाय हाय, गबिन्द बसुमतारी मुर्दाबाद मुर्दाबाद, सायख'जानाय बिजाथिखौ गनायथि होनांगौ बायदि स्ल'गेन होयो दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा। मोनसे गोजोनथाव रादाब, सासे बर'नि फिसाया DID लिटिल मास्टार 2022 नि टप 15 अडिशनाव सायख'जादों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सांखाथि गामिनि थागिबि उपेन नार्जारि आरो जिर'ना अनु नार्जारिनि फिसाज्ला 9 बोसोर बैसोनि नवजित नार्जारिया दासान्दि सोलिबाय थानाय ZTV आव टेलिकास्ट जानाय रियेलिटि श' DID लिटिल मास्टार 2022 नि टप 15 अडिशनाव सायख'जादों। बे रियेलिटि श'नि नुथायफोरखौ फैगौ सनिबार आरो रबिबार हरनि 9 रिंगायाव नुनो मोननाय जागोन। बिथांनि सायख'जानाया बर' हारि आरो ओनसोलनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।